गोसोथोयो होनना बुं माइ दावग्रांबाय थायो नोंलाय नोंखौ गोसोथोनालाय मा लाबसै नों बेबायदि बिल्डिं लुनो हागोन बिल्डिं फैलाव फुरले निजोम आं अफिसाव थांसै नै खोनासंलाय माबि अफिसाव थांनायनि सिगां आइखौ क्लिनिकआव खनसे नायलां जागोन दे ओइ फैलाव फुल्लि फैलाव बाजैया आंखौ लिंहरदों थाद आंखौसो लिंहरदों आंखौसो लिंहरदों नै साला फुरलिनो नोंखौ नै आंखौसो लिंहरदों मामोन बाजै आंखौसो लिंहरदों मानोमोन बाजै सिरिथा सानैबो फैलाव क्लिनिकआव थांनानै दा नायनो गाइखेर हैनानै फै बाजै क्लिनिकआव आरो थांनो गोनां गैलिया बैलाय सफैबायानो बिसोरो बै सियारखौ बेयाव लानानै फै अनु नों रुमाव थांदो आं आइखौ जोथोन लानोसै फैलाव फुल्लि थां बेयावनो आइनो गाइखेरखौ लानानै फैदो नाङा दोन आंखौ बेबायदि इसेबां गुरु मानिनो नाङा आयै नों जेसेबांखि सोलो खालामा मानो बिहामजो बिखुनजोनि दावहायाव आयै नों जेनगोन आं देरहागोन दोन आंनि जिउआव जेननाय सोदोबानो गैफेरा आं मिनिनो ओंखारो आं फैजेननायनिफ्रायनो नाथाय नों मोनफ्रोमबो बावथिनायावनो जेनबोदों बिस लोंनानैबो नों आंखौ फेजेननो हायाखै आंहा आंनि सायाव फोथायनाय दङ आंनि बे फोथायनायनि खाथियाव इनाय अनागारा जेब्लायबो जेनगोन नदो आयै गाइखेरा लोंदो गिनो नाङा बे गाइखेराव बिस गैया से घन्टानि उनाव आं जुदि जेबो जायाब्ला गाइखेरखौ लोंदो बिदिब्ला मा सानो नों आंखौ जाम्बि नङा सोलो खालामदों नङा बिदिब्ला नों मा सानो आंखौ आंजों बादायग्रा बोरै नों बिखुनजो आं बिहामजो सानैनि गेजेराव मोनसे दावहा नै बे गाइखेरखौ लोंनानै लादो बे दावहायाव बोलोनि गोनांथि नाङा आंनो नों बायदि हिनजावजों दावहा नांनो आंनो बोलोनि गोनांथि गैया आंनि सोलोआसो नोंखौ फेजेनगोन
सुलि फाननाय सुलिनि मोखाङाव गोसोम हांगार नांथों जै जाथों जै जाथों जै जाथों सैथोनि जै जाथों थगाय सुलि फाननाय सुलिनि मोखाङाव गोसोम हांगार नांथों संब्ला संख्रै सारखमाना बानलु होखमाना बिहामजोखौ रायहोग्रा गाइखेर फुदुंबोला केरासिन होखमाना मुलि होखमाना बिहामजोखौ दाय हमग्रा सैथोआनो जाबाय नों जेनबाय आइजो गन्थङा जहां जहां गावनि फानावनो गावनो नांबाय आइजो थैहां खर'हां जै जाथों जै जाथों जै जाथों सैथोनि जै जाथों थगाय सुलि फानदाय सुलिनि मोखाङाव गोसोम हांगार नांथों जै जाथों जै जाथों जै जाथों सैथोनि जै जाथों थगाय सुलि फानदाय सुलिनि मोखाङाव गोसोम हांगार नांथों हेल' राहाया फरायनानै थानो हालिया मोजां मोनलायनायाव मानो एसेबां हेंथा आं जेबोखौनो सानस'नो हायाखिसै आं दिनै नुजाहैथारनांसिगोन नाङा नाङा नों दिनै बाव नुजाफैनाङा नों फैयोब्ला गासैबो मिथिजोबगोन नङा नङा आं मोनसे जारलायाव गोग्लैनानै दङ बेयाव फैनांला आङो थांगासिनो दङ ड्राइभार गारिया सालायदो बै गारि गोजाखौ फल' खालाम
लाखिदो गारिया लाखिदो सासे सेंग्रानि न'आव 1 घन्टा दरजा फांथेनानै मैनाथि नोंनि गथ' नों लांफिनदो गाबनायखौनो माब्लाबाबो बुरखायनो हाया ओइ सना गाबनो नाङा ओइ आव नै बेवहाय 1 दाननि खरस दं लांदो गथ'खौ लानानै थांदो गथ'आ जोबोर गोलोमबाय थुखैहैदो थां अनजिमा बिमा आं मोनसे जोबोद मोजां खौरां लानानै फैदों मोनसे जोबोद मोजां खौरां बै हिनजावखौ न'निफ्राय होखारहरनो हाबाय नामा नङा हायाखै बे हिनजावखौ न'निफ्राय होखारहरनायनि लामाखौ दिनैसो मिथिनो मोनबाय आं आंबो लामा मोनसे मोनबोदों नोंनि लामानिख्रुइ आंनि लामाया साबसिन बे हिनजावा आरो गुबुन सेंग्राजों गाज्रिथार सोमोन्दो दङ नोंनि लामानिख्रुइ आंनि लामाया साबसिनबाव बे हिनजावा नोंनि फिसालाजों हाबा जानायनि सिगांनो सासे गथ'बो दङ मा बुंदों नों मामि आं थिखौनो बुंदों नै आं आंनि मेगनजों दासो नुबोदों आरो बे गथ'खौ खांनो थाखाय सासे हिनजावनो रांबो होबोदों आं दिनैनो दानो बे हिनजावखौ न'निफ्राय होखारहरफिनगोन नाङा आन्टी बेबायदि खालामब्ला आंखौ सोबानायनि फिन साजाखौ होनो हानाय नङा आं बै समावनो बयनिबो सिगाङाव समाय लाबोखादोंमोन बै हिनजावखौ बयनिबो सिगाङाव सोबानानैसो न'निफ्राय होखारहरगोन होननानै बेनि थाखायबो नों बे नोंनि सुजुगखौ मोनगोन अनजिमा नङा बिहामजो फिसा बावदोंसो बिहामजो फिसा फैगौ शुक्रबाराव राजिबनि जोनोम सान बे हिनजावानो मोनसे पार्टि होदों राजिबनि लोगोफ्रा बयबो फैजोबगोन आरो बै सानावनो बेखौ सोबानानै आंनि सोबा जानायनि खिथुखौ लाफिनथारगोन आं थांथारगोन बै जोनोम सानाव
फैलाव बे केकआ लांफै बिहामजो फिसा दिनै राजिबनि बार्थडेआव नों बेनो जेबो होनाय जाथारला होगोन मानो होआ जानो राजिबनि जोनोम सानाव होनो थाखाय आं बयनिख्रुइ साबसिन गिफ्ट लानानै फैदों आं बुंनो सानदों नोंनो होनो नागिरनाय गिफ्टनिफ्राय मोनसे गेसाव मोनामनाय फैगोन अनजिमा खुगाखौ हमथानानै बाथ्रा बुं आंनि खुगाखौ हमथाब्लाबो नाथाय नोंनि हिन्जावनि बै गोसोम दाखोना आंनि हिन्जावआ जेबो गोसोम दाखोन गैया बियो बिबार बादि गोथार नों हाब्रुनि गेसाव केसबारियावसो रायजो जादो राजिब नोंनि हिन्जावा गोसोम दाखोन गैया नोंनि हिन्जावा माखासे गाज्रि आखुनि खुलुंखिनि हिन्जाव सिरिथा नोंनि बे बादुवा खुगाजों आंखौ आइ दालिं आइ नाथाय नों दिनै आंनि हिन्जावखौ लासि फोनांबाय बे जोनोमखौ थगायनानै नोंनि मेगनाव हाद्रि सारनानै गुबुन हौवाजों थांलाय फैलाय खालामगासिनो बेबायदि हिन्जावा जे मानि